थर्मकल आरो पेट्रलनि दिनै मा जायो टेस्ट नायनो जोङो नै दे खिथि इयाव थर्मकल इयो पेट्रल सोमसै नै गिदिलांबाय गोदौदों पेट्रल आरो थर्मकलनि एक्सपेरिमेन्ट मा जायो नायनो र' दिनै गिदिलांबाय र' होबावनो आरो गिदिजोब्बाय गिलिलांबाय खैथा गिलि नायनो र' ओइ सिथाबदो आखायाव सिथाबदों र' आरो होबावनो नै गिलिलांगासिनो बेयाव देखाय नै नाय केमेरा मोजां देखायना नै आखायाव सिथाबलायबाय आंनाव गना बोरै गन नामायलाय नै आथाया नै आथा जाबाय दानिया पेट्रलखौ लखबना गारहै र' माहाय अन्थायाव होना नायनि अन्थायाव सिथाबना सिथाबा र' आथा जाबाय बेखिनियानोमोन।